खुलुमबाय आं राकेश रामचियारी नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौबो बरायना लाबाय। दिनै गुबुन मोनसे आयदाखौ लानानै आं सावरायनो नागिरदों। बेनो जाहैबाय बिटिआरआव नैबे जायगा थालांनाय आरो नैबे सोसनजायै बै बाथ्राखौ लानानै आं दिनै सावरायनो नागिरदों। मैयानि आयदायाव आं सावरायदोंमोन नैबे क'क्राझाराव साख्रि लानाय थारैनो नंमारगौ नंमारा बे बाथ्राखौ आं सावरायदोंमोन। गोबां सुबुंफोरानो बेवहाय आंनो कमेन्ट्स होदों, मेसेज खालामदों जे बिथांमोना नोंथाङा थारैनो सैथो बाथ्राखौ बुंदों होननानै गोबां सुबुङानो बुंदों। आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ मेसेजखौ जुदि नायदोंब्ला, कमेन्ट्सखौ जुदि नायदोंब्ला, बेवहाय आंबो थांदोंमोन बे जायगायाव, बियो जेबो गैया, बेवहाय जेबो जायाखै आरो गोबां बिदिनो पानिशमेन्ट होयो, गोबां बाथ्रा नैबे मेसेज कमेन्ट्सनि गेजेरजों बिथांमोना फोरमायहरदों। थारैनो नोंथांमोना बै जायगायाव थांनानै प्रेक्टिकेलि नुहैबाय, बे नुहैनाय मानसिफोराबो जे आंजों दाजाबदेरदों। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ जाय बिथांमोना थांनानै फैफिनदों दा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। नोंथांमोना थि समावनो फैदों आरो गावनि जे नैबे बेसेन गोसा सम बेखौ आद्रि खालामाखै। थ' लोगोफोर, बेवहाय गोबां सुबुंफोरानो जिखिनि कमेन्ट्स होनानै बुंहरदों बेनि गासै रिप्लाइखौबो आं होनो हायाखै। नाथाय जाय बिथांमोना एकदम पियरलि नैबे रिप्लाइनि गोनांथिथार, दा बै गोनांथिथारखौसो आङो रिप्लाइ होनाय जादों। आरो माखासेफोरा रिप्लाइ होनो मोनैनि थाखाय, आं रिप्लाइ हरैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा, मानोना गोबां मेसेज बेवहाय सेन्ड खालामदों, बेनि थाखाय आं रिप्लाइखौ होनो हायाखै। थ' लोगोफोर, दिनै आयदाखौ आं नैबे जागायनो सानबाय। बेवहाय नैबे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव नैबे थांनाय समफोराव नैबे जोंनि प्रप'ज जिखिनि जोङो आलादा रायजो गोलाव समनिफ्रायनो जों दाबि खालामदों, बे दाबि खालामनायनि फिथाइ महराव बिटिआर नैबे 27आव जानानै थांबाय, 27 जानुवारिनि 2020आव। दा बेयाव जाखांनाय लोगो लोगोनो जे घोषणा खालामखांनायनि उनावनो गोबां बिदिनो ससियेल मेडियायाव ओरैबायदि गाज्रि पस्ट होबाय, ओरैबायदि खायसे पस्ट नायखौ कमेन्ट्स होबाय, बिराद लाजिथाव। बिराद गुबुनफोरा जोंखौ मिनिदिसों बे पस्टफोरखौ नायनानै, गुबुनफोरा नायनानै जोंखौ बिराद सोंखारि जादों जे बर'फोरा एसेबां ससियेल मेडियाखौ बिदि बाहायो होननानै। आंबो बिराद लाजिनाय मोन्दों। बेवहाय गोबां बिदिनो इमोसनेल बाथ्रा बुंलाबायदों जे जोंना थालांबावबाय बेबाराव जेबो गैया, बेबारावबो फिन थालांबाय जोंनिया सनितपुरनिफ्राय बिसनिफ्राय गोबां बाथ्रा बुंदों। नंमारगौ, थारैनो बाथ्राया जे नोंथांमोना जिखिनि इमोसन जादों, नोंथांमोना जिखिनि सानदों गमामायैनो जाथावखा। मानोना गोलाव समनिफ्राय सोमावसारै नोंथांमोननिफ्राय गोबां बिदिनो नैबे सोमावसारारि आफाद नैबे जाय सोमावसारदों गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लालांबाय, आरो लोगोसेनो नैबे गोबां आइजोफोरानो जिनाहारि जानांबाय, फिसाय गोमाजाबाय, हा हु बिदिनो खोमानांबाय। बिराद दुखु जारला। नोंथांमोननि जे बाथ्राखौ आं बुजियो आरो सेक्रिफाइस खालामनायखौ नोंथांमोनखौ आङो मान होयो। नाथाय गोबां बेवहाय सिंनि जाहोन थायो, जाय जाहोननि जुनै बेबारावबो हयथ' बे लाफादेरजायाखै। मानोना नोंथांमोनाव हानि प्रब्लेम गोबां दङ। लोगोसेनो जाखिनि बेवहाय नैबे एमएलएफोर दङ, मिनिस्टारफोर दं, बे गुबुन जाथि गोजा। नैबे हानि जे प्रब्लेम, बे हानि प्रब्लेमखौ हयथ' बिथांमोना नाजायोब्ला नोंथांमोननि जेंनाखौ जोबनो हायोमोन। बिटिसि गभर्नमेन्टआवबो बिथांमोनाबो बेखौ सुस्रांनो हायोमोन, जिहेतु नैबे प्रमिला रानि मेडामाबो नैबे फरेस्टनि जे मिनिस्टार बिथाङाबो जालांखांबाय। दा बे हिसाबाव बिथाङा हायोमोन, माखासे खामानिफोरखौ मावनो हायोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, नोंथांमोनखौ बे खामानिखौ बिथांमोना जाखिनि नांगौमोन बेखिनि मदद होनो हायाखै। थ' बेवहाय गोनो गोथो जानो गोनां गैया। नैबे एकर्डआ जोबोद मोजां, जोबोद नोंथांमोनजों आरो नैबे जाय बर'फोर दं बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि मोजांसिन। आरो लोगोसेनो स्पेसियेलि जों बुंनांगोन जाय गान कालचार, नैबे जोंनि बर' समाजावनि मोनसे थाब्बा नांना थांनाय जे हाथियार दैग्रा जाथि, हाथियारनि सुबुं होननानै जोंखौ बुंग्रा, बेयो जोबनानै थांबाय। दा बेवहाय जोंहा रंजानांगौनि जोबोद गोनांथि, जोबोद रंजानांगौ, जों बिराद इन्जय खालामनांगौ, जोबोद रंजानांगौ। थ' बेवहाय नोंथांमोना मोनथिगौ नैबे नब कुमार हरनिया बिथाङा थांनाय समाव नैबे 2014 मायथाइयाव बिथाङा जे बर'नि मुं लानानै गाव कर्तन खालामगोन होननानै बिथाङा
MP जाबाय खननै जाबाय बिथाङा MP नैबे अबर'नि मुं लानानै गाव कर्तन खालामगोन बैफोर जायगाखौ BTC निफ्राय दानख'गोन होननानै बिथाङा गोबां बाथ्रा बिदिनो प्रल'भना होनानै अबर'नि मुं लानानै देरहालांबाय दङ नाथाय बिथाङा खामानि मावनो हायाखै MP जालायनानै नाथाय नैबे थांनाय सुक्ति जानाय बे सुक्ति जानायाव जों बैखौबो बिथांमोननि थाखाय मोजां सुबिदा खालामनानै होदों बिथांमोना दा समाव बिथांमोना गावसोरनि गामिखौ कर्तन खालामनो हासिगोन अब्ला बिराद सुबिदा दा बिथांमोना बुंदों दा बर'फोरा बुंदों बिराद मोजां जादों बे नोंथांमोननि एकर्ड खालामनाया जों जि लुबैनानै जाय एमपिखौ हरदोंमोन बै एमपिया बे खामानिखौ मावनो हादिया नोंथांमोना मावबाय जोबोद थेंक्स होननानै बिथांमोना बुंदों दा बे बेलायाव जे नैबे सुक्तियाव बेवहाय लिरनाय दंखायो जे खायसे गामिखौ दाजाबदेरनाय जागोन आरो खायसे नैबे गामिफोरखौ दानख'नाय जागोन होननानै बेवहाय रोखा लिरखादों बेयो प्रप'ज BTCआनो जाथों प्रप'ज नैबे BTRआव जाय दङ बेनो जाथों बेबो दानख'जानो हागौ आरो जाय माने BTRआव गोग्लैयाखै बिथांमोना नैबे दाजाबदेरनो हागौ माने BTRआव थानाय दानख'जानो हागौ आरो BTRनि बाहेरायाव थानाय सुबुंफोरखौबो दाजाबदेरनो हागौ बेवहाय रोखायै लिरना होखादों थ' बेवहाय गोनो गोथो जानो गोनां गैया माने बेवहाय ओरैबायदि बेवहाय बुंखादों जे नैबे प्रप'ज BTRनि खोला साइडजों जेसेबां नैबे अबर'नि गामि दङ बेखौ दानख'नाय जागोन आरो नैबे सानजा फारसे जेसेबां हायो बारायनायनि मोनसे पलिसिया बेवहाय थाबाय थाखादों थ' बेवहाय गोबां नैबे राजखान्थि हान्जाफोरा आथिखालनि समाव जाय बिथांमोना रुलिं पार्टि बिथांमोना बुंबाय दङ जे मोनसे जेबो बारायनाय जादों बे BTCजों BTRजों एखे होननानै बिथांमोना ओरैनो माने नैबे जि बारनि मिटिं खालामो बेवहाय गोबां बाथ्रा बुंबाय थायो थ' बे बेलायाव जोंनि सुबुंफोरखौ जोंनि जाय बिथांमोना नैबे धेमाजि सनितपुर बिश्वनाथआव थानाय सुबुंफोरा दुखु मोनगोन बेखौथ' इमोसनेल प्ले रल खालामबाय थानाङा दा बे सेटेलमेन्टआव लिरना होखादों जे दाजाबदेरनाय दानख'नाय बे जागोन बे कमिसन दानायनि गेजेरजों जागोन आरो बे कमिसनाव एबसु थागोन BTCनिफ्राय थागोन आरो आसामनिफ्राय थागोन आरो बे लोगो नांना मोनथामबो लोगो नांनानै मोनसे कमिसन दागोन बे कमिसनानो 6 मासनि गेजेराव 6 दाननि गेजेराव बबेबा जायगाखौ दानख'नाय आरो बबेबा जायगाखौ दाजाबनाय बे खालामगोन आरो बै कमिसननो जाय बिथांमोना BTRआव थानो गोसो गैया प्रप'ज बे BTRआव दंखायो बै BTRआव थानो गोसो गैयै सुबुंफोरा बै कमिसननो एप्लिकेसन होनांगोन आरो एप्लिकेसन होनानै बिथांमोना बुंनांगोन जों बेयाव थानो गोसो गैया आरो रिजनखौ बुंनांगोन आरो साइटखौ बिथांमोना नायगोन आरो बै नायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ दानख'ना होगोन नाथाय बे नङा जे BTRनि गेजेराव थानाय बर'खौ दानख'गोन बे नङा बिदि जानाय नङा बे खोला साइडआव थानाय बांसिन खोला साइडआव थानाय बेदिखौ दानख'नाय जागोन आरो लोगोसेनो जाय बिथांमोना BTRआव हाबाखै बे आउट अफ BTR बिथांमोना थानो गोसो BTRजों दा बिथांमोना कमिसनार जाय कमिसन दान बे कमिसनारखौ लोगो हमनांगोन बे कमिसन दानायखौ लोगो हमनानै बिथांमोना एप्लिकेसनजों लोगोसे बिथांमोना मेलेमजिबिफोरा बै कमिसन दानायखौ लोगो हमनानै गोबां बाथ्रा बुंनांगोन जे जोंखौ जेरैखि जे एनि हाउ जोंखौ सोथारनांगोन थांनाय समाव जों थानो मोनाखै बे बाराव जोंखौ लाथारनांगोन आरो जोंनिया नैबे मेजरिटिया बर' मेजरिटिया बे जायगायाव गोबां दा बैफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना बै कमिसननोसो बुंनांगोन नोंथांमोना इमोसनेल जानानै फेसबुक टुइटार वाट्सएप बिदिनो नैबे इउटिउबाव बाथ्रा बुंनो गोनां गैया नोंथांमोना बाथ्राखौ बुंनांगोन बै कमिसन दागोन जाय माबा दाना होजागोन बिथांमोननोसो नोंथांमोना बुंनांगोन आरो बिथांमोना जुदि एग्रि जायोब्ला बिथांमोना जुदि एप्रुभ होयोब्ला नोंथांमोना आल्टिमेटलि बे सोजागोन आरो सोजाखागोन नोंथांमोना खुनु जिंगासिनो गोनां गैया नोंथांमोना बैसोर कमिसनखौ जेरैखि जाया नारसिननांगौ जे जोंखौ सोथारनांगोन थ' अब्ला नोंथांमोना रोखा जाबाय जानांगौ जे बोरैहाय नोंथांमोना बै नैबे BTRआव हाबनो हागोन बा BTRजों दाजाबदेरगोन बेखौ नोंथांमोना रोखा जाबाय जानांगौ नोंथांमोना जेबो दा समाव कन्ट्रभार्सिल' जानाङा फेसबुक वाट्सएप आरो नैबे टुइटारफोराव जेबो गाज्रि बाथ्रा लिरनाङा जेबो नैबे इमोसन जानाङा बिदिनो थांनाय समफोराव आंखौ मोनायाव फन खालामो माब्लाबा सानावबो खालामो मेसेज हरो कमेन्टस हरो आंनि पस्टफोराव बिथांमोना बुंहरो जोंखौ मानो लाफादेरा जोंखौ मानो एबारबो गारलांखो मा थांखि मा रिजन दं बैफोर बाथ्राखौ बुङो नाथाय बेवहाय जेबो रिजन गैया हानि एसे प्रब्लेम दङ
लोगोसेनो जुदि आसामाव गोबां काखौ लाना दुंहाव थासारि दा बे बेलायाव नोंथांमोननि जायगाखौबो जुदि होना होयोब्ला नोंथांमोननि जुदि जायगाखौ लायोब्ला बेवहाय गोबां जेंना फैगोन बैफोरखौ साननानै गभर्नमेन्टआ सिस्टेमेटिकेलि खामानि मावो खायसे नैबे आयदाखौ लानानै खायसे बिथिंखौ नोजोर बोनानै जिहेतु सरकारनि आखायावनो खायसे कन्ट्रला थायो माबा मोनसे जेंना जायोब्ला दाया सरकारनो जायो दा बै बेलाखौ नायनानै आरो लोगोसेनो हानि जेंनायाथ' गोबां दंथारो जाय जेंनाखौ नैबे आसाम सरकारा मावनांगौमोन जाय जेंनाखौ बिटिसिआ बै समाव मावनांगौमोन नाथाय मावाखै दा बैनि जाहोनावबो नोंथांमोननि जायगायाव हयथ' बे बारावबो थालांनाया जानांगौ बिटिसि समावबो बे रोखोमैनो हानि जेंनायावनो थालांदोंमोन दा बे आरो बे बारनियावबो बिराद लाखि बिथांमोन जाय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोना जोबोद लाखि जों लाखि बिथांमोननि नाजानायाव बेखिनिया जादों माबोरै होनोब्ला बेवहाय रेभिनिउ वाइसआव सिगाङाव दाजाबदेरदोंमोन दा बे बाराव बिथांमोना खावलायबाय थादों जे रेभिनिउ वाइसआव नङा सुबा हिसाबाव गामि हिसाबाव बेखौ नैबे इनक्लुड खालामगोन दाजाबदेरनाय जागोन बिथांमोना बुंदों अब्ला बे जोंनि गामियाबो इभेन जोंनि गामियाबो थालांदोंमोन खावसे दा बैखौबो जोङो बे बाराव बैसोर कमिसन दानायाव जों रायज्लायनानै सोसननो थाखाय जों बिथांखि लादों थ' नोंथांमोनाबो बिथांखि ला आरो नैबे बिटिआरआव हाबनो थाखाय नोंथांमोना जेरैखि जाया नैबे कमिसनखौ लोगो हमनानै आरो एप्लिकेसनखौ मोजां लिरनानै बिथांमोना साबमिट खालाम थ' बाथ्राया आंना बेखिनियानोसैमोन बेखिनिखौ लानानै आयदाखौ लानानै आं सावरायदों गोबां बिदिनो इमोसनेल नुनायनि थाखाय थानो हायाखै बाथ्राखौ बिराद गोसोखौ दुखु मोनदों आरो गमामायै नंमारगौ बिथांमोननिफ्रायथ' गोबां बिदिनो सहिद जानायबो दङ थ' बे बेलायाव नायोब्ला सोमावसारनायाव बिथांमोना गोबां लाख लाख खरसा जाबायानो थायो कन्टिनिउ राजा लामा होबथानिफ्राय नैबे रेलवे ब्लकेटनिफ्राय लाना सुबुं गमा खालामनायाव बिथांमोना लोब बाहागो लायो जोंनाव जेरै बाहागो लायो बिथांमोना बांसिनसो बाहागो लायो दा बे बेलायाव नोजोर होयोब्ला बिथांमोना जुदि थालाङोब्ला दा बै हिसाबावथ' दुखुआ जाखागोन गासिबावबो जायो बे जाखाथारगोन दा बे बेलायाव नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोना दा दुखु जानाङा बे सेटेलमेन्ट बायदि बे जिखिनि एग्रिमेन्ट बायदियै नोंथांमोननि जायगाखौबो सोसनदेरगोन आरो बे कमिसन दानायनि गेजेरजों जाफुंसारगोन थ' नोंथांमोनखौ जेबो जिंगा सिनाङा बेखौ आं खावलायबाय लोगोसेनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना गुबुननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोसेनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ गोदान जुदि नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय लोगोसेनो बेल नटिफिकेसनखौ दाबायना लानो थाखाय खावलायबाय गोदान भिडिअ बिदिनो आपल'ड खालामब्ला नोंथांमोना मोननायनि थाखाय थ' आरो गुबुन मोनसे आयदायाव नोंथांमोनजों गुबुन भिडिअ सावरायगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै गोजोन्थों जय बर' हारिनि